नैबेदि टुकुया दागोआ नैबेदि दोलांबानो बेयाव नांनानै बे लोगोफोर आं माने बैसागु सिजनाव आंनि बेबायदि कन्डिसनाव आरोना मैया दाख्लैसो माने जोंहा आंथ' नोंथांमोननोबो फ्राय भिडिअखौ लाबोनो हानाय जायासै ओमफ्राय बैसागुआव माने जोंहा एसे प्रब्लेम जादोंमोन नालाय ओमफ्राय थांलाय फैलाय बेबायदिनो आं न'निफ्राय नैबे मेन न'निफ्राय नैबे आं नोलोबारियाव फैदोंमोन आरोना फैनानै ओमफ्राय न'निफ्राय थांनाय समाव नैबे थिग सौरेंबारियाव ओमफ्राय मा जाखोथाय आं माने हमस्लाबनो हायासै आरोना ओमफ्राय मा जाखो नैबे जोंहा हाकिम बिथांनि न'नि सेराव आं जिथुनाखि गारिखौ सालायदोंमोन जोंहा गमायनि गारि भान गारिखौ बिराद माने गाज्रि साइड दानानै ओरै राइट साइडआव दानखेलांदों आरोना माने आंनो हमना मोनासै ओमफ्राय नैबेबायदि कन्डिसन जादों आं माने ओमफ्राय दा नैबे जोंनि नोलोबारि बेयाव नैबेबायदि बेन्डेज सेन्डेज होबाय ओमफ्राय बिजि मोननैसो होबाय थ' बेबायदि कन्डिसन आरोना ओमफ्राय आंनि दहायनो खोन्थागोन आं जोंहानि माने बैसागुआ आंनि थाखाय नैबे बोसोराव बुहुत माने गाज्रि कन्डिसन आरोना थ' नायबावनोसै गाबोन समफोर मा जायो नङा होमबा आं दिनैनि हरावनो बेबायदि कन्डिसन आरोना हराव दानलांनो बायदि मोनदों आं दा नोङो नैबाव हाबनो गारिया माने नैजों फैनानै नैबे जोंनि मेन लामा नालाय बेजों फैनानै नैबेजों बोरै हाबलांखो आं जेबो थाल मोनाखै आरोना बेजों ओरै हाबनानै नैबेजों हाबैदों माने नैजों हाबनानै नैबाव माने गय फांसेमोन बे गया माने बायलांखो ना माखो बेबायदि हाबना थागोन आरो माने बेबो गाया फख्रिया फर्टि जाजानाय गारिया गारियानि बेबो कन्डिसन जादों आरो आं थालखौ मोनासै माने बोरै बिदि जाखो दंफां बेखौनोथ' गया फांसे सौख्लायजादों गयानो बेबायदि फाङो एकदम गुदिनिफ्राय सौख्लानानै बेबायदि लाबोदों बेबायदि गारियाबोथ' एसे स्पिड नङामोन माब्रै बिदि जाखोथाय आं माने जेबो बुजिना मोनासै आरोना नायलायनो बैसागुनि बोथोराव माने आंखौ माने सोरबा लोंनानै बिदि जानो सानदों आरोना नाथाय आं माने नैबे ओमफ्राय सिगांनि ग्लासखौ बायजोबदों आरोना बायनायनि मेन खारनानो जाहैबाय नैबे दंफाङा नैबेयाव माने नैबेयाव दंमोन बे गय बिफाङा थबस्र' जानानै ओरै सिगाङाव थायदों आरोना नैबे ओमफ्राय बे बुस्थुखौ नैबे ट्रेक्टरजों बोखांनो नागिरदों जोबोद साननो लागा आसुरित मोनबाय आं माने आंथ' बेबायदि फार्स्ट टाइम माने एक्सिडेन्ट आरोना बेयो माने बेबायदि आं सिगांथ' बेबायदि एक्सिडेन्ट जाफेराखैमोन नैबेयाव माने बेबायदि नांलांजोबनानै नैबेदि टुकुया दागोआ नैबेदि दोलांबानो बेयाव नांनानै नैबे एसे टार्निं जादों ओमफ्राय नैबे जिथुनाखि नैबे माबाना बे माने सब बेन्ड जाजोब्बाय आरोना माब्रै जाखो मानसिया जानायाथ' आंथ' बुंनो हाला दायो सिदा फैगासिनो दंमोन बोरै दानखेख्राय फाथा मोनासै हो बेयावनो जेबो जायासै गारिजों खेबसेनो बोखां जाबाय बेजोंनो हाबबोदों नैबेजों हाबदों नैबेजों हाबनानै नैबे जोंनि जिथुनाखि मेन लामा नालाय बे सुग्रेमबारि ओरै राजकट सुग्रेमबारि जों सिखायबार थांग्रा लामामोन नालाय नैबेजों हाबदों मेन बुस्थुआ बै हाखर नालाय हाखरखौ आं दानबोबाय नैबे बुस्थुआ माब्रै टार्निं लानानै बेजों हाबखो आं आसुरित जाबाय माने गारियाबोथ' स्पिड नङा आसुरित माने साननो लागा हा ओरै सिदा फैदोंब्रा लामाजों फैदों लामाजों ओमफ्राय बेजों ओरै हाबलांबाय माने बुस्थुआ गारियाबोथ' स्पिड नङा एलैसोनो सिल' रोंगासिनो दं
रानी खनो 사비야. रानी खनो स्टार्ट जानो जादों बेल थाइनायबा गासैया नैबे हाखर थाखाय बांसिन स्पिड जादों बेयाव हाखराव डाउन जाफैबायना बांसिन स्पिड जाफैबाय खिन्थु बे आं माने ब्रेक गान क्लास गानायाव बांसिन स्पिड जादों बायदि मोनदों आं क्लासखौ गानानै सोलायो 이거 나온다 나 맞아. 이거랑 내 이거 비를 이용을 거예요. 이거 캠핑 가봐야 네, 비상아 또 이용을 거예요. 이제부터 춤 낚시 잡아라. 이걸로. 여기서 보내야. 응. 시간이 클래스 나야 돼. 이제 시간 좀 보내봐 이 시간 시간. आं सानदोंमोन बे हाखर गैयामोन लामायाव इयावसो माबा जादों नामा सानदोंमोन आं बेयाव बोरै बिदि जाबायथाय फाता मोनासै बिरबाखै एसे स्पिड नङा नैबेयाव माने ये डाउन नालाय नैबे डाउन नालाय बुस्थुआ क्लासखौ गाना होबायना ब्रेक गानो होननानै ब्रेकआ एक्सुवेलि थाब खामानि होयाखै खोमा ब्रेक क्लासखौ गानाय लोगो गारिया स्पिड जाना होबायना बे ओंखारख्लायबाय नालाय हारसिं आं हिनजावखौ दोननासो फैदोंमोन बोरै हाबबोखै दा बेनो मेन खार'ना आंबो फाता मोनासै ना गारियाबो स्पिड नङा मा होनबावनो enggak tiduran apa kalau aku थ' खोमसिखै आं नोंथांमोननो मोजां देखायनो हानाय नंला आरोना नैबेयाव माने सुगैमारियाव नैबेयाव मोनसे मोननैसो हाख्ल' हुख्ल' दं दै नैबे जेराव माने नोंथांमोना एक्जेक्ट जायगाखौ आंनो मोनै खोन्थायोब्ला नैबे जोंहा सुगैमारिनि थिनालिनि थिक साहाथिंजाय नैबेयाव मोननैसो बिदि हाखर हाला दं आरोना नैबे हाखर हालाखौ दानोब्ला दाननायनि नामाव आं माने बेखौ एसे दानदोंमोन आरोना ओमफ्राय दाननानै एसे सिगा फैबाय थानायानो बोरै माब्रै बिदि जाखो आं जेबो फाता मोनासै आरोना नोंथांमोन माने गारियाबोथ' स्पिड नङा 40नि गाहायावसो गोजा 40नि गाहायाव नालाय ओमफ्राय बोरै ओरै एब्रेलांखो हारसिंनो थ' आंसो दानखेफ्लांखो ना माखो नैबेजों हाबनानै नैबेजों होलांबाय आरोना खान्थाबो दं आरोना खान्था जाबावनाय दं बे खान्थायाव एकदम नैबेयाव मोनसे गय बिफां दङ नैबेयाव नैबे गय बिफांखौ सौफायनानै नैबेयाव मोनसे थिग मोनसे गय बिफां दं आरोना नैबे गय थास जानानै औ आं हारसिंसो थास जानानै इयाव थैबाय जिनिसा नङाबा बेल थाइगौमोनलै नियाव नाङाबा नों बेल थाइगौमोन बेल थाइबा जाला दंमोन आं बेयाव हाखर दं नामा मिथिया दासो नुबाय आङो मिथियानो दहायसो मिथिया आङो बैयो गया नोंखौ सेभ खालामनानै लाखिबाय खिन्थु नङाबा बेल थाइगौमोन हाखर दं नामा मिथिया बेयाव खिन्थु दासो मिथिबाय आङो बोरैथो लोङा जायालै बिदि जाबोखो जानांगौबा जायोलै माय माबा मोनसे ओंखारदों नामामोन ओंखाराखै जेबो ओंखाराखै इसिना हाबफैबाय गारिया जायोलै दा आंनो फाता मोनाखै जायोथ' जायो बे हाखर बानाय बेयाव मोनहैबाय माने हाखरखौनो दासो नुबाय दहाय मिथिबावनोमोन आं नों गारियाव दंमोन नामा आं गारि सिङाव दं हारसिं ओंखारदों गारिनिफ्राय बै हाबफैनाय गावसिनि नङाबा बियो बेलथायनांगौब्ला मानसिया आरो जारला दंबावो आं माने जेरै हाबनानै दं बिदि दं आरो माने थैया गबाय थादों आरो ना बे सिगांनि ग्लासा नांदों खोमालै नांनायखौथ' थाल मोनासै आङो माया नांखो सिगांनि ग्लासा जानांबाय एक्सुवेलि बेयाव ग्लास हाबनानै दंमोन सिगांनि ग्लासा थिखोना होब्रा नोंहा नैबे एसे बोखांना होबानो ओरै
어이 가코디 어이 가코디 여 타나가 고장난가 어이 가코디 고장난가 나 시고 사시 올라요 이스타라고 당마 핸들고 단네 그러면 사시 올라 핸들고 단네 একজন উঠছুন 자시가 핸들 단네 এই তো সিসাবিলাক কিবা কৰিল কৰব আহিছিলে 거기 있을 거럿 거기 মাইকেল থৈ আহিছিলো যদি তাক তই পেলাই ইফালে তই ঘূৰি আহিছিলে এইটো জাম্পিঙতে মানে কিবা হ'ল মানে এইটোৱে নেকি এইটোৱে হ'ব পাৰে মানে কিবা এটা হ'বলগীয়া হ'লে মানে কিবা হ'ব পাৰে লাগিছে জানো তা নাঙালি ইयो नांनाय मायाव नांनाय मा आरो बोखैबा सासे गाखोलाय सिङाव साबिखौ लाबाय सिङाव सासे ओमफ्राय माबाखौ दानना जायो इस्टारावनो दंमोन आंसो मोनगोन साखा दानबा नाङालै खेलार मजा थारमोनलै खेलाबा बेयाव खोलैदो बुरबानो जायो खेलारना गोजाननिफ्रायनो जायोमोन थ' ग्लासा नैबेनो माने ग्लासाबो बिनि बायजोबाखै आरोना ओमफ्राय थल्ल'ल' बारना आंनि खर'आ नैबाव एक्सुवेलि नांदों जानांगौ आरोना नैबेयाव जोंनि फिसा फिसौ बायदों बे आंनाव नांदों ओमफ्राय ग्लासा बिदि बायनानै बिदि थल्ल' गबाय आरोना बा ग्लासा बेखौबो लांफानोसै एक्सुवेलि आं बेयाव सोनानै आरोना लालाय नोंनाव दसे दोनथ' लामायाव हांगोन Cool, killing her go now. Jabai. Oke na guna. जाबाय दे Kewdu. जायो आंसो बन्द खालामदों इस्टारावनो दंमोन आंसो बन्द खालामदों बिदि लासै ओंखारलांजागोन नामा इसोर जाबा र' खुलिनो ओइ जाबाय दे तारे जे बन जायाखै এইফালে ওলাই যাব লাগিব এইফালে ওলাব যাব गारिया थांगोन नर्मेलि प्लिज कॉल इट समान कर थांगोन जों गारिया थांगोन ना फैगोन नैबेसो नांगोन नामाथाय गोजौ जिलाय नांगोन नै हागोन देलाय जायखिजाया नों लाबो बरफफोरलाय थांगोन ना निजों थांनो हायोलै थांबा बिजों हायो बिथिं थांनाय गारिया बेयाव नाङाखै नुवाखै एसे खम नांदों अबेबा एसेल'सो नांनाय थै बेनोब्रा बै गारिखौ नायलाय गारिनि दरा बेसे बै नाय बेसे बेलाय नै बेनि साखाखौ नुवाखै नों बेखौ नुदों बे साखा गोजानि आं होमबासो नैबे साखाया डाउन जानाय लोगो नैबे दावखोनाबाय नैबेयाव साखाया नांबाय ओमफ्राय बेयाव नांहैबाय नङाबा एकदम ओरै बुगौमोन माने दा बे बिरदों होननायखौ होनदां सिगां साखायाबो जानाय लोगो एसे मोनहैया होमबा दा ओमफ्राय दाउना एयाव थाबायना उननि साखायाव थाबायना ओमफ्राय सिगां साखायाव गाखोनाय लोगो लोगो एसे मोनहैया होमबा बिदि माने ओमफ्राय उननि साखानि थानाय लोगो लोगो गोजौ मोनहैबायब्रा बिरदों होनगासिनो माने बिराखै माने बैयाव जान्दिसल' जायो बेयाव नैबेयाव नांगौ
जायालै हमनानै उननि साखायाव थानाय लोगो लोगो सिगां साखानिबो नांबायनानै ओरै गोजौ जाया होमबा साखाया बुनो नागिरदोंमोन बुस्थुआ ओरै जागौमोन बेरथायगौमोन माने बेरथायनानै ओरै खारगोन बे बिरदों होनना नांथानानै माने बे गयानो बेबायदि दागो जानानै दं ओरै बुदों माने नैबे गयाव नांनानै ओमफ्राय नैबे गय फांसे दंमोन बे फुरा सफाय जानानै नैबायदि बानायना थाबाय आरो नायदो थांगोन बायदि मोनो माथो थाङा नैखौ ससे हास'बा थाङोमोनलै बिगुमै बेजों हाबगोनब्रा नैबे बे खालाम नैबेजों थांगोन ओरै थांगोन जादों फैदो आराम फैबाय नै थांगोन ए बेखौ लांथारदो बेजों हाबगोन गारिया ওইসে শুন এইটু সিঙ্গার কান্নে কইছে মেম্বার এইটু সিঙ্গার কান্নে কইছে ভাঙি দিল না गारिखौ बोखांनो हाबाय बेबायदि कन्डिसन फैबाय आरोना गारिखौ नैबे सुबुंमारिनि रायजोफोरनि हेफाजाबाव न'खरनिफ्राय फैनानै ओमफ्राय नैबेबायदि बोखांबाय ओमफ्राय जोंहा गामिनि माखासे दङ ट्रेक्टर सेक्टर लाबोनानै बिदि बोखांनो हाबायना रायजोनि लामायाव लाबोनो हाबाय जेन थेन ओमफ्राय गारियाबो बिदि मेजर सिङाव बिदि एक्सिडेन्ट जायाखै आरोना ओमफ्राय नैबाव फ्रन्ट क्लासा थांबाय ओमफ्राय थांनानै ओमफ्राय नैबे साइडनि दरजा बे एसे बेन्ड जाना दं आरोना नैबे खोन्थानाय बायदि नैबे साइडनि जेनाखि दरजा बे बेन्ड जादों आरोना गय बिफाङाव नांनानै बेनो थ' लोगोफोर आं नैबे दिनैनि जिथुखि काहिनि बे बोरै जाखो होननानै बुंब्ला नैबेबायदिया ओरैबायदि आरोना माने आं माने नैबे जिथुखि मेन न' बेयाव आं मेननिफ्राय दंफैयो थायो ओमफ्राय जोंहा आइ थैदोंमोन नालाय बेवहाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौबो लाबोनो हायासै माखासे इमसनेल थासारिनि थाखाय आं नोंथांमोननो भिडिअखौ लाबोनो हायासै आरोना ओमफ्राय आं बेयाव न'आव नेफैबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा मेसेज ओमफ्राय फिसालाखौ आं माने दहाय सानाव मोसानाय जादोंमोन नालाय 2 तारिखमोन नालाय मोसानाय जादोंमोन ओमफ्राय मोसानायखाय बिसोर फिसालाखौ दोनहैनो होननानै आं थांदोंमोन आरोना थांनानै ओमफ्राय थिग गमिनि गारि आं दहाय खोन्थानाय जिथुनाखि आं एक्सिडेन्ट जादों बे गारिजोंनो थांनानै आं फैफिनबाय थानाय रिटार्न जाफैनाय समाव नैबे सौग्रेंबारि होननाय गामिनि जिथुनाखि लामा बेवहायनो नैबे काहिनिया जादों आरोना थ' ओमफ्राय गासै काहिनिखौथ' नोंथांमोना नुखाबाय आं भिडिअ देखायजोबखाबाय थ' बेबायदि आंबो बारा फाथा मोनासै आरोना माने आं माखासे दिनैनि दाख्लैनिफ्राय आं माखासे ओरैबायदि ब्रेन माने माबायाव दंमोन नालाय बेखौ आं जेबो फाथा मोनासै आरोना